खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। क्युरेन सिस्टेम्सआ बुहुमनि बयनिख्रुइबो सिगांसिन इलेक्ट्रनिक एयार पिउरिफिकेशन मास्कखौ दिहुनबाय। बे मास्कनि मुङा क्युरेन एटम। बे मास्कआव मोनसे फेन गोनां मटर थायो जायनि गेजेरजों बार गुबुंले जानायखौ साफा खालामबाय थागोन। कामरुप डिस्ट्रिक्टनि निखारि दैनिफ्राय सासे CISFनि गोथै देहाखौ SDRFआ बोखांनो हादों। थैनाय CISFनि मुङा देबाशिष दास, कामरुप डिस्ट्रिक्टनिनो तेतिलिसरा जायगानि। खौराङाव मोननाय बायदिब्ला देबाशिषजों लोगोसे सानै सेंग्राखौ पुलिसआ ड्राग्स लानाय नुनानै हमदोंमोन। बेयावनो बिसोरो खारनानै गासैबो निखारि दैयाव बारजुमदोंमोन। गोलाव सम दैयाव SDRFफोरा नागिरबाय थानायनि उनाव देबाशिष दासनि गोथै देहाखौ बोखांनानै मोनबाय। गुबुन सानैनि खबरखौ दासिमबो मोनथ'नाय जायाखै। बाक्सा डिस्ट्रिक्टनि तामुलपुराव गंसे सोरखारि क्वार्टाराव हाबनानै सानै बिसि फिसाय डक्टरखौ गाज्रियैनो बुदों। बुजानाय डक्टर सानै बिसि फिसायनि मुङा डक्टर गौतम मेधि आरो डक्टर पिंकी चौधरी मेधि। बिसोर सानैबो तामुलपुर प्राइमारि हेल्थ सेन्टाराव मावो। डक्टर पिंकी चौधरीखौ गोफार बुस्थुजों एटेक खालामनाय एबा गाग्लोबनायाव गाज्रियैनो दुखु मोनदों होननानै फोरमायदों। बुग्रानि मुङा समेन बसुमतारी। खौराङाव मोननाय बायदिब्ला समेन बसुमतारीखौ रायजोफोरा हमनानै पुलिसनो गथायनानै होबाय आरो पुलिसफोरा सोंनायाव बियो गावखौ एक्स आर्मि होननानै खोन्थानानै लादों। बे जाथाया समेन बसुमतारीया देहायाव गोनां बिसिखौ तामुलपुरनि हस्पिटालसिम लानानै फैनायाव डक्टर गौतमआ रङिया हस्पिटालसिम लानानै थांनो थिनदोंमोन। रङिया हस्पिटालाव लांखांनायनि उनावनो समेन बसुमतारीनि बिसिया थैदों। बिनिखायनो डक्टरनिसिम फैनानै गावनि बिसिनि सिरियास कन्डिशनखौ खोन्थानानै होयैनि थाखाय दुखु मोननानै डक्टरखौ गाज्रियैनो बुदों। बलिउडनि एक्टर सलमान खानजों हस्ट खालामजानाय मुंदांखा रियेलिटि श' बिग बॉस 14आ अक्ट'बरनि 3 एबा 3 खालारनिफ्राय जासिगोन होननानै टिभि चेनेल कालार्सआ टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। कालार्स चेनेलआ सलमान खानआ बिग बॉस 14नि डेट एनाउन्स खालामनायनि मोनसे भिडिअ'बो हगारनानै होदों। अल आसाम स्टुडेन्टस इउनियन आसु आरो आसाम जातीयबादी युवा छात्र परिषद AJYCPआ लोगो नांनानै मोनसे गोदान पलिटिकेल पार्टी दादों। बिसोरनि गोदान पलिटिकेल पार्टीनि मुङा आसाम जातीय परिषद AJP। बे पार्टीआ आसामाव 2021 बा 2021 आव जानो लागा एसेम्बलि इलेक्शनाव बाहागो लागोन। AJPआ 80-100 एबा 80 निफ्राय 100 सिटनि थाखाय इलेक्शन गेलेगोन। बिश्वनाथ सारियालिनि COVID-19 केयार सेन्टाराव सासे COVID-19 पजिटिभ जानानै गोब्राब लोमजानाय बेरामिया डक्टर्सफोरनि नायफिनजायैयाव थैनो लागा जादों। थैनायनि फिसाज्लाया फोरमायनाय बायदिब्ला बिसोरो COVID-19 केयार सेन्टाराव फैनायनि 3 घन्टा उनावबो रावबो डक्टर्स एबा स्टाफफोरानो बिनि बिफाखौ नायाखै। उनाव जायगानिनो MP पल्लभ लचन दासखौ कल खालामनायावसो हस्पिटालनि स्टाफफोरा बिनि बिफाखौ कर'ना टेस्ट खालामदोंमोन। नाथाय थाब फाहामथाय मोनैनि थाखाय बिथाङा कर'नानि रिपर्ट मोननायनि सिगांनो थैनो लागा जायो। थैखांनायनि उनाव हस्पिटालनि स्टाफआ बिनि गोथै देहाखौ सावनो थाखाय बिसिनि नखरनिफ्राय 14,000 एबा 14,000 रां दाबि खालामबावो। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय नेशनेल हेल्थ मिशननि सिङाव 1,000 स्टाफ नार्सफोरनो आरो डिपार्टमेन्ट अफ हेल्थनि सिङाव 219 ICU टेकनिशियान्सफोरनो मैया एपइन्टमेन्ट लेटार होदों। थांनाय मासावबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लखिमपुर मेडिकेल कलेजनि 201 स्टाफ नार्सफोरनो आरो रुरेल सार्भिसनि थाखाय 157 डक्टर्सनो एपइन्टमेन्ट लेटार होदोंमोन। बिथां डक्टर शर्माया बुंबावदों, गुवाहाटीआव जानो लागा नैथि मेडिकेल कलेजआ इस्टार्न इन्डिया एबा सानजा भारतआवनो बयनिख्रुइबो देरसिन जागोन। बे हस्पिटाला 12 एबा 12 थालानि जागोन आरो बेयाव गासै 1,300 बा 1,300 बिसना थागोन। काछारनि हाथीदाद होननाय जायगायाव सासे बेफार फालांगि खालामग्रा एबा बिजनेसमेन हाबिबुर रहमाननि न'निफ्राय माखासे डाकाइतफोरा गोबां लाखनि रां आरो सना लुथिदों। हाबिबुर रहमाना बुंथिनाय बायदिब्ला गासै सा 20 निफ्राय 25 जन एबा 20 to 25 डाकाइतफोरा बिसिनि न'आव हाबनानै गोफार हाथियार आरो पिस्तलजों एटेक खालामदों। पिस्तलजों गावनायाव नखरनि साथामा गाज्रियैनो दुखु मोनदों होननानै बिथां रहमाना फोरमायदों। मैयानिफ्राय पार्लियामेन्टनि मनसुन सेसनआ जागायबाय। पार्लियामेन्ट सेसन जानायनि सिगां COVID-19 टेस्ट खालामनायाव गासै सा 17 लकसभा MP आरो सा 9 राज्यसभा MP नाव COVID-19 पजिटिभ मोनदों।
बिसोरनि अनगायैबो सा 7 इउनियन मिनिस्टारनावबो COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। COVID-19 जानायनिफ्रायनो मैयासो गिबि खेबनि थाखाय पार्लियामेन्ट सेसनखौ जिरायजेनदों। पार्लियामेन्ट हाउसआव एटेन्डेन्स होनो थाखाय सिगांनि बायदि रेजिस्टाराव साइन होआलासेनो बे बाराव मोनसे एटेन्डेन्स रेजिस्टार एपनि गेजेरजों एटेन्डेन्सखौ होनाय जादों। जाहाथे रेजिस्टारखौ बयबो दांनाङा, लोगोसे सिटनि सिगांबो प्लास्टिकजों कभारिं खालामनानै होदों। बे हाउसआव गासै सा 200 एबा 200 सो मेम्बारफोरा नुजाफैदोंमोन। मैयानि लक सभायाव मोननै बिलखौ पास खालामनाय जादों। फार्स्टआव दङ नेशनेल कमिशन फर हमिय'पेथिक बिल 2020, सेकेन्डआव दङ नेशनेल कमिशन फर इन्डियान सिस्टेम अफ मेडिसिन बिल 2020। हमिय'पेथि बिलनि गेजेरजों हमिय'पेथिनि सोलोंथाइखौ जौगाहोनाय जागोन आरो बे मेडिकेल बिलनि गेजेरजों मेडिकेल इनस्टिट्यूशन्सफोरखौ समाव नायबिजिरनाय जागोन आरो सुबुंनि गोनांथिखौ नायनानै मेडिकेल सिस्टेमखौ जौगाहोनाय जागोन। सेन्टारआ स्कुल खुलिनायनि गाइडलाइन्स होखांनायनि उनाव हायर एडुकेशन इनस्टिट्यूशन्स आरो स्किल ट्रेनिं इनस्टिट्यूशन्स जेराव लेबरेटरी बाहायनाय जायो बेफोर इनस्टिट्यूशन्सनि थाखाय गोदान SOP एबा गाइडलाइन्स रिलिज खालामबाय। बेफोर इनस्टिट्यूशन्सखौ सेन्टारआ आनलक 4 नि नियमखौ फालिनानै 21 बा 21 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिनो बिथोन होबाय। गाइडलाइन्सफोरा जाहैबाय फार्स्टआव जिरायनाया 6 फीट गोजान गोजान जानांगोन। सेकेन्डआव दङ क्लासखौ आलदा आलदा ग्रुपआव राननाय जागोन। थार्डआव दङ क्लासआ अनलाइन आरो अफलाइन मोन्नैबो मडआवनो जागोन। फोर्थआव दङ स्टुडेन्ट आरो टिचार्सफोरा मास्कखौ गानथारनांगोन। 5आव दङ स्टुडेन्टसफोरा जिखुनु बुस्थुखौ रानलायनानै लानो मोननाय नङा। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 49,26,734 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 80,827। हामनाया गासै 38,55,983। आसामाव दासिम 1,44,166 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,15,051। दासिम 28,630 नि देहायाव एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 482 जन। मैया आसामाव कर'नाजों गासै 13 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।